खन्थाइनि मुं गोरबोनि सिमाङा थेर बेथेर। खन्थाइखौ लिरदों बिथांजो कृष्णा बसुमतारी। दृष्टिक उदालगुरि भिलेज दैसा गोरान। बिथांजोआबो सासे इउटुबार। बिथांजोनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै चेक आउट खालामना नायहैदो आरो साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामनायदो। दानिया फैदो बिथांजोनि शायरिखौ खोनासंलांदिनि। सिगां मोजां मोनलायनाय समाव बुङोमोन नों, सना आंखौ गारना दाथां। सना नों आंखौ नेवसियोब्ला आं गाबै गाबै फाग्ला जागोन। जिउआव आं नोंखौ मोजां मोननानै इसोरखौनो मोननाय बादि मोनो सना। अन्नानै नोंखौ मा होनना गाबज्रिगोन जायो आं। जेन जों सानैजों जुलि जाखानाय खुदिया सासे गोनांखा बादि मोनो आं सना। ओइ नानि बिमा, दे अनलाजों दाउजों सबायजों साम'जों गोथाव ओंख्रि संदो होनना बुङोमोन नों। नाथाय दिनै आंखौ बावना बेसेबांबा गोजान नुहुरस'यै जायगायाव नों आंखौ नागारना थांबाय सना।